बयनिसिम जासिहरनाय जाबाय लोगोफोर स' लोगोफोर दिनै जोंहा भारत हादरसा गेजेर लाइनाव परेन्द्र ब्रह्म सारखौ एल.पि. स्कुलखौ दिनै बिदाय हरनाय हाबाफारि दं आं बे थांनो नागिरदों आरोना आर'नाइ लाबाय नै गांसे लोगोफोर दायो थांसै आरो फोरोंगिरि सार सासेया लेंहरदों बेखौ आं मोनसे भिडिअ लाग्रोनोसै ओमफ्राय मागोआव दाख्लै भिडिअ लानो मोनैया बेनो आरोना जाहोना नै आं आइ जादोंमोन ना दाख्लै सिथरा मोखांनिया हामाखै आरोना दागफोरा बिनिखायनो आङो आंनि फेसखौ देखायनो बादोंमोन आरोना थेवब्लाबो देखायबाय आरो आं नोंथांमोननो जेबो नङा दे फारि फारि नोंथांमोननो ब्लगखौ आं देखायलांसै आरोना लोगोफोर नोंथांमोना स्किप खालामालासिनो भिडिअखौ जोबजासिम नायो आरोना लोगोफोर खुलुमबाय मिस्टार जोमै बा फंबायनिसिम साबायखर जासिबाय बे सोंनायनि थाखाय जा दिनै मानगोनां जोंनि गाहाय फोरोंगिरि परेन्द्र ब्रह्म सारा थांनाय जानुवारिनि 31 जानुवारियाव बिथाङा बे फरायसालिनिफ्राय रिटायार जाबाय बे हिसाबै बे गामियाव गोबां बिहोमा होलांनायनि थाखाय बिथांनि मावलांनाय हाबाफारिखौ जों मान होनानै दिनै बिथांखौ रायजोयैनो गाजा गोमजायै जोङो खुंलांनो सानदों बा बिदाय होनो सानदों नै जोंहा दायो बेनार लगायनो नागिरदों आरोना दे लगायदो दे लगायदो आदा बेनारा माने एसे आगे फिसे बानायनांगौ दे आदा माब्रै मोजां ना दे थांसै दे आमाय खामानि मावदों दा नोंना मा खामानि मावनाया आमाय अमाया माबेसेमोन माथाम खै केजि ओमफ्राय 1.5 कुइन्टेल ना 1.5 कुइन्टेलबावसो ओमफ्राय बेखौ जाना फोजोबनो हागोन ना 1.5 कुइन्टेलखौ जाग्रा दंना मेरला मोनफैबावाखैनो गामि दरब्रै दरबानि मानसि आरोना नै जोंहा संग्राया आदै मा खालामनो नागिरदों इलाय ओंखाम ना मार गारदों संबाय था वा आदैया नै ओंखाम संनाया होथारदों एरखावथारदों एवनाय मानि एवनाय एल'ना होजोब गासिबो बेलसाजों एल'गासिनो नै इसोर दालि एल'गासिनो दालि लाब्रा एल'गासिनो आरोना सोब एल'लायगासिनो आरोना गासिबो ओइ आमायनियालाय मा एल'नो नागिरदों माथो मोनथाराखै जेबो आमायालाय मा लाखो ओंखाम उखैयाखै आमाय ओइ आमाय ओंखाम उखैयाखै वा होथारदों नै सासेया जोंना ओइ मा इलाय इयो मा हाइजें आलु कफि ओइ नों मा खामानि मावा बेरायबाय थादों नैबे जेबो खामानि मावाखै दै बेरायबाय थादों इयो
sakit masuk musim naik saya guni pola ini ya guni pola ini begini. Ang sakit masuk ini bukan naik gibi kan naganya pilih jalan jam muka mobil jalan lagi mana macam sama macam belat film saya tak kaya itu pun dah tahu. 심해 오던가? 일리나? 심해? 난 그런데? Kuiba? Lain jam, lain jam. Lele. Lain nào. Ang nih dulu. Ani माने फरायसाफोरा गासिबो मान बावदो आरो सारखौ खुलुमग्रोदो School lagu kan ada ekspor dalam sih. Belum biar. जाहाथे जोंनि बे हाबाफारिया मोजाङै जानानै थाङो बेवहाय रायजो राजाफोरखौ हेफाजाब आरो मदद होगोन होननानै आं गुरै खावलायनाय थाबाय आरो सिनायथिखौ होगोन जोंनि निजोम युथ क्लाबनिनो गाहाय आफादगिरि मानजाथाव बिराद बसुमतारिया दिनै बिथांनिफ्राय बारग'लांनाय गोबां फरायसा फरायसुलिफोरा दिनै माखासे गोजौ बिथिङाव बिथांमोना दिनै दावगालांनो हादों गोबाङा दिनै साख्रि बाख्रि मावदों गोबाङा दिनै बायदि रोखोमनि माने खामानिफोराव बिथांमोना एंगेज जाहैदों बेखौ जोङो बयबो जोङो एसे मेगन फिदिङोब्ला जों बयबो नुनो मोनो नङा होमबा दा बेफोरबायदि माखासे थासारिखौ जों नायोब्ला सावगारिखौ जों नायोब्ला जोङो बिथांखौ सासे जोङो मा बुंनो हायो सासे आइडल टिचार होननानै जों बुंनो हायो नङा होमबा नोंथांमोना नुदों जानांगौ जे बिथाङा जि समनिफ्राय नैबे फरायसालियाव फोरोंगिरिनि बिबानखौ रुजुनबाय बै समनिफ्राय बिथाङा दिनै गावनि जि रेसपन्सिबिलिटि दायित्वखौ रुजुनानै बिथाङा खामानि मावबोदों बिथांनि माखासे जि फोरोंनाय बिथांनि जि माखासे पांचुएलिटि सासे आदर्श गोनां फोरोंगिरिया मा बुंदों बियो दानानै लाया माने जोनोमजों लोगोसेनो बिनि गियाना फैफाखायो होनना बुंदों नङा होमबा दा जोंनि गेजेराव गोबां फोरोंगिरि जों मोनबोदों नुदों जोङो नङा होमबा जेरैबायदि जोङो जोङो नुनायाव बयबो मानसि नङा होमबा जोंहा मेगन थाइनै दङ खोमा फारनै दङ गन्थं मोनसे दङ आथिं आखाइ गासैबो जोंहा दंजोबो नङा होमबा नुनायाव जों सरासनस्रा गासैबो मानसि खिन्थु जोङो नुनायाव गासैबो मानसि जोब्लाबो नङा होमबा गुबै मानसिनि जि दायित्व नङा होमबा बै दायित्वखौ जोङो हयथ' गासैबो फालिफुंजोबनो हायाखै बिदाय फोरबोनि हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय आं बे बिथांनिसिम बिबानखौ जाबसिनना होनाय जाबाय गाहाय फोरोंगिरि मानाव गेदेर मुस्रि परेन्द्र ब्रह्म
सारनि दिनैनि जि बिदाय हाबाफारि बे बिदाय हाबाफारियावहाय नुजाथिफैनो हानाय लोगोसे एसे आगोलावसो दिनैनि बे फोरोंगिरि बिदाय फोरबो बे हाबाफारिखौ गावनि मेहेर गोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होलांनाय बाहादुर आदर्श गेजेर इंराजि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि थामहिनबा माजिबाट सिनियर हायार सेकेन्डारिनि बिबुंगोरा बिथां महेश्वर बसुमतारी सार बावनो थाखाय आं खावलायहरबाय। गोजोन्थों। তাৰপিছত আমাৰ লামাবাৰী চিআৰচিৰ সন্মানীয় টিকেন্দ্ৰজিৎ শৰ্মা ছাৰক আজি চিনাকি ল'বলৈ মই অনুৰোধ জনালোঁ আৰু এটা আৰণাইৰে আদৰণি কৰিবলৈ মই আহ্বান কৰিছোঁ। थेंक इउ सार। बिनि उनाव माजागुरि बर' थुनलाइ आफादनिनो नेहाथारि मानगोनां सिमांसा नार्जारि बे सारखौबो बाहादुर आदर्श गुदि फरायसालिनि फोरोंगिरि अनसोरां दैमारि सार बे सारखौबो सिनायथि लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय थाबाय। साबायखर। आरो আমার লামাবাৰী চাৰ্চিৰ মাননীয় গজেন শৰ্মা ছাৰকো মই চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিলোঁ আৰু এখন আৰণাইৰে আদৰণি কৰিবলৈ অনুৰোধ জনালোঁ। बे सार मेडामखौबो सिनाखि लानो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय। सनगिरि मानगोनां नन्देश्वर ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायहरनाय थाबाय आरो आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरबाय। बेनि उनाव आफादगिरि बिराद बसुमतारीखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय आं खावलायहरबाय। साबायखर। आरो निजिम इउथ क्लाबनिनो गाहाय नेहाथारि भारत गयारिखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय आं खावलायहरबाय। बेजों लोगोसे बाहादुर आदर्श L.p. स्कुलनि फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि मानगोनां अनन्त राभा बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों। माजबाट बर' थुनलाइ आफादनिबो नेहाथारि बिथां खावखेश्वर नार्जारिखौबो सिनायथि लानो आं खावलायबाय। बेजों लोगोसे एम.इ. स्कुलनि लोगो फोरोंगिरि मानगोनां सोमदोन नार्जारिखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय। गयारि बिथांखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय आं खावलायबाय। फरेन सारनिनो बारग' फरायसामोन बिथाङा। दायो हाइनश्री ब्रह्म बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय आं खावलायहरबाय। जा फरेन सारनि फिसाजो हाइनश्री ब्रह्म बिथांनो गांसे आर'नाइ होनो थाखाय आङो आफादनिफ्राय खावलायहरबाय। आथि दैमारि लोगो फोरोंगिरि बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय। जों गायसनजानाय फोरोंगिरि बिथाङा आरो बेजों लोगोसे दिनैनि बे जौसाङाव जिरायनो हानाय माननि आलासिफोर आरो जोंनि बे गेजेर बाहादुर आदर्श गामिनि गासैबो फोरोंगिरि बिदाय होनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय जोंहा मानगोनां रायजो राजामोन। दा दिनैनि जोंनि बे मान बिलाइ बे मान बिलाइखौ आङो गोजौनि हिडिंखौल' फरायनानै होनोसै। मावखुलि गेजेर बाहादुर आदर्श ब्रह्म धोरोम आफाद गाहाय मावखुलि बाहादुर आदर्श लाइजामख' माजबाट जिल्ला उदालगुरि बिटिआर
पिन 784507 गायसननाय 1975 माननि बिलाइ कालार 04 दाना 02 2013 बेनि गेजेराव दङ जोंहा गेजेर बाहादुर आदर्श ब्रह्म धोरोम आफादनि जानानै आफादगिरि उपेल बसुमतारी गाहाय नेहाथारि सालाम नार्जारी पुरी बाथौ धोरोमारि आफाद गाहाय मावखुलि बाहादुर आदर्श दासो माजिबाद जिल्ला उदालगुरि बिटिआर पिन 8840507 गायसननाय 2005 मान बिलाइ कालार 0402 2013 गोजोन्थों नोंथांनि फोथायजाथाव बाहादुर आदर्श बाथौपुरी बाथौ धोरोमारि आफादनि जानानै बिराट बसुमतारी आफादगिरि अमर बसुमतारी गाहाय नेहाथारि गामि आफाद लोगोसेनि बारग' फरायसाफोरा साफा साफा बावलांनो हासिगोन आं नामफोरखौ मुंख'बाय थाला फारि सिरिबाङै फैनानै साफा साफा बावफैनांगोन आरो लोगोसेनि जोंहा आसा कर्मि फरायसा आफादनिबो दङ बेखौ एसे उनाव होसिगोन बिनि उनावहाय आंबो मान बावनो सानदों Guys, saya lasak sungguh. Nah, kalau sungguh nah. Yang ibu kelam. Ini nanglah gaflang lamai. Gak difference ni na, ni jeng. Ang ni. Hei le mabah hidung. Kau kelan orang na. White out fly mabah. White out. 0.5 Komen ha. Boleh jaga. Saya ni. Macam nak kena punya ayah. 0.5 apa pada? Kau skim nama mula? Kita anda? Ya? Manau Obong Brahma बिथाङा बे समावहाय मान बावनो नागिरदों बिथांखौ मान बावनो खावलायबाय मान बावनाया जा सोलिबाय थागोन सोरबा मान दिनैनि बे निजोम इयुथ क्लाबाव दैदेनलांनाय आफादनि आफादगिरि दिनै बिदायफोरखौ सामलायलांनाय आरो आफादगिरि नोंथां दा आङो मा बुंनो गोदो गोदायनिफ्रायनो आङो बे फरायसालियाव आङो नुजाथिनानै एबा फोरोंनाय हाबाफारिखौ लानानै आं फोरोंबोदों बेखौ बुंनो हाया आं जेरैबायदि फोरोंनांगौ बेखौ आंनि मथे आं फोरोंलांदों गुनि आरो गियानि जानायनि बाथ्राखौ
बुंनो थाङाखै जेरै दं बिदिनो थाबाय थाथों जेब्लाबो जोंबाय थाथों अराय गोजों इसोरा जेब्लाबो जाय बिथांमोना गिदिर गोलाव जाबाय साख्रि मोनबाय बिथांमोनाबो जेब्लाबो आदर्श गोनां फोरोंगिरि जानो नाजाथों बेबायदिनो बयबो मोजाङै मोजां गोसो होनानै बयबो मोजां सोलोंलांथों गियानि जाथों गुनि जाथों बेखौ आङो बुंबाय आरो लोगोसे बेजों आं बेखौ बुंनो सानदों जोंनि फरायसालिया गायसननाया जादों 1919 मायथाइनि आरो बेनिफ्राय आङो बेहाय फैनाया 1982 मायथाइयावसो आं फैदों नाथाय बे गायसनजानाय स्कुलनि गायसनजानायानो जाबाय 1979 मायथाइ आं फैनाया जाबाय 1982 आरो बे फरायसालिया सरकारजों आजावजानाया जादों 1987 मायथाइयाव आरो लोगोसे बे सरकारा सोर होदोंमोन बे सरकारा जाबाय एजेपि गभर्नमेन्टआ बे फरायसालिखौ आंखौ होदोंमोन आरो फरायसालिखौ बजबनानै लादोंमोन एबा मोजाङै खालामनो थाखाय आंखौ सायख'नानै होदोंमोन सरकारानो बेखौ आंखौ होदों जेन' बे फरायसालियाव आवगायाव बारहुंखाजों गोबां जोंहा फरायसालिफ्रा बायनानै थांदों बारहुंखाजों लोगोसे जोङो बाहाय फरायसालि गैयैयाव जोङो गुबुन जायगायाव जोङो फरायसालिखौ जोङो सामलायनो जादों फोरोंनो जादों उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो मालायनि गलि सिङाव जोङो शिक्षा दानहोदों गलि सिङाव जोङो शिक्षा दानहोदों बस्था लायै लायै गथ'फ्रा फरायदों फैदों गोसो होनानै फरायलांदों दा जेन' जोंनि बे बिराद बसुमतारीखौबो गावनि सिनायथिखौ लाफैनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय बयबो सिनायथिबाय ओमफ्राय लोगोसे आर'नाइ गांसेजों बिथांखौ सिनायथि होनाय जाबाय गोजोन्थों आरो बेनि उनाव दङ nwngkhuo राभा जोबथानाय आफादगिरि बेखौबो बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे आर'नाइ गांसेजों मान होनो थाखाय आं खावलायबाय आंनि सिनायथिनाया एसेनोसै आङो गोबां बाथ्राखौ आङो बावजोब्बाय गोबां दंमोन नाथाय दिनै बुंनानै फोजोबनो हाया आंनि माखासे हिस्ट्रि दङ बे हिस्ट्रिफोरखौ आङो बुंला आङो आवगायाव जोंहा रुफिन दंमोन बे रुफिनानो आंखौ बुंबाय नोङो रावबो फोरोंगिरि गैलालै बेहाय फैदो होननानै बुंबाय आं अब्ला दरं कलेजाव आङो फरायोमोन दरं कलेजनिफ्राय फैनानै आं दिनै बे फरायसालिखौ जेरैखि जाया माने आं बाहादुर आदर्श गुदि फरायसालि सामलाय आफाद गामि बाहादुर आदर्श लासो मासबाद 784507 जिल्ला उदालगुरि बिटिआर गायसननाय 1979 मान बिलाइ खालार 4/2/2023 मुस्रि परेन्द्र ब्रह्म बिफा रुंसारि नरेन्द्र ब्रह्म बिमा रुंसारि पेदाब ब्रह्म थं गामि माइनावगुरि लासो मासबाद जिल्ला उदालगुरि 784507 फरायसालिनि मुं पुब बाहादुर आदर्श गुदि फरायसालि गामि बाहादुर आदर्श गेजेर लाइन गायसननाय 1979 मायथाइयाव फोरोंगिरि हाबा मावजेननाया 1979 मायथाइयाव सरकारि साख्रि जानाया 01/02/1987 आजिरा मोननाया 31/01/2023 मायथाइयाव हे मानाव गेदेर गिबियावनो फोरोंगिरि जाफुंसार जिउनि गोजोन हामलायनायखौ बाहरग्रोनाय जाबाय जों मिथिगौ सुबुं समाजाव मानसिखौ सोलोंथाइनि सोरां होयो फोरोंगिरियानो नोंथां साराबो जोंनि बाहादुर आदर्श गामिनि गेजेर लाइनाव इं 1979 मायथाइयाव गायसनजानाय पुब बाहादुर आदर्श गुदि फरायसालियाव गायसनजेननायनिफ्राय लानानै इं 31 जानुवारि 2023 मायथाइसिम गासै 44 बोसोरफ्राम गोलाव सम फोरोंगिरि हाबा मावबाय नोंथां सारा बै समनिफ्राय गावनि रोंगौथिखौ गियानखौ लानानै बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिनि फोरोंनाय बिबानखौ रुजुननानै
बे फरायसालिखौ गावनिनो आंगो बायदि खालामना फरायसालिखौ फोथांनायाव मोजाङै जोथोन लाबोबाय। सानफ्रोमबो मोजां खान्थिनि गेजेरजों फरायसालियाव फैनानै उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोंलांबाय आरो बे ओनसोलाव फरायसालिनि गेजेरजों सोलोंथाइनि सोरांखौ होलांबाय। हे गेदेरमा सार, नोंथांनि गोलाव सम बे फरायसालियाव फोरोंगिरि हाबा मावनानै फरायसालिखौ मोजां खान्थिनि गेजेरजों फोथांबोनाय आरो बे ओनसोलनि सुबुंफोरखौ सोलोंथाइनि गियान होनायखौ फरायसालिनि सामलाय आफादा माब्लाबाबो बावगारनो हानाय नङा। नोंथांनि बिहोमानि बेसेन होनो थाखाय फरायसालिनि सामलाय आफादा जेबो गैया, दं बेल' गोसो गोरबोनि सिबिनाय आरो मान बावनाय। जोबनायाव नोंथांनि जिउआ अराय गोग्गो देहा आरो गोख्रों जानानै थाथों आरो समाजाव अरायबो थुलुंगागिरि जानानै थानो हायो। बेखौनो इसोरनि सेराव आरज गाबनानै दिनैनि गोथार फोरोंगिरि आजिरा बिदायनि बुब्लियाव नोंथां सारखौ पुब बाहादुर आदर्श गुदि फरायसालिनि सामलाय आफादनिफ्राय गोसो गोथारै मान बावनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। आरो लोगोसे बाहाय गासैबो सोद्रोमा आरो सोद्रोमाजो बिथांमोन दिनै बे बिदाय फोरबोआव नुजाथिफैनो हाबाय, बिनि थाखाय हाजासे सिबिनाय थाबाय, खुलुमनाय थाबाय, अनसायनाय थाबाय। बेबायदिनो मोनसे फोरबोआव बयबो नुजाथियो, बेखौ आं बुंनानै दिनैनि आङो फंनैसो बिबुंथि लाखिनायखौ आङो फोजोबनो सानदों। जे आइ आफा बिब' बिनानाव नोंथांमोन, आङो बेखिनिखौनो बुंनानै आंनि सिबिनाय आरो अननायखौ हरनानै आं एसेयावनो फोजोबनोसै। गोजोन्थों, एसेनोसै, गोजोन्थों। बे समाव दिनैनि